Order Caring Bar only at clairiere.in.
ও সারিক জরাও পশ্চিম মহেশপুর 31 নম্বর 31 নম্বর পুলিং স্টেশন অমো বুজংনগর ওয়াকিনগর তিনি সারিক জরাও কাছে হিমবতক রেলি খাইলেকেছেন যত যে সাউথ আরসিনগরনি एबा 31 नम्बर पुलिं सेन्टारनि जे पारा खबजाबाय मानि जत पाराबो जत गामियाव जों दलकाय जे अ आमसाइनि सापर्टार जे बुबाग्राना हामजानाय जत वारियर रक जत सेंग्रा रक मिरि अक्रा चाक्रा जे आमसाइनि जराय खनाय सिक्ला रक बयस्क रक अक्रा चाक्रा ताय आनि साकचालाय रक जत जों मिलिलायो जों अरो तिनि रेलि खालायलेके कायसा हिमबतक रेलि खालायके तिनिनि रेलिनि बिसिंदि मिडिया बो फुटेज नाखाना अरो सिजाका जे बोसकांनि 12 तारिख बर जत आमसाइनि 1200 बुटार दं 1200 मिसिं 1200 मासा करायाके बर जत रुबायना होननि समायजांलागे दावो सारि जरो अमनो जों 14 बुजंनगर वाकिनगर तागले 25,000 नि बिसि बुट मानि कप्लायनि दङ अमनो आं तिनि मिडियान बिसिंतिबो 31 नम्बर पुलिं सेन्टार जे एबा साउथ आरसिनगर बिसिनि जत लुकुरंनो पाइपलाया हामबायाफोर खाकामते हामजंयाफोर खोनाबो हायनो हाय सिनि फुंजरान सिमम पिके जत पुलिं सेन्टार वा जत बिसिओम के हिमबो तक्लाय जांनायसे